हेलौ गाइस खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय नै आं दायो हाबायाव मेकआप खालामफैदों आरोना नै दायो सफैबाय जोङो नै सिङाव बेबायदि खालामदों डेकरखौ नायलांबाय थादो लोगोफोर हिन्जाव गोदाननि उइदाउट मेकआप लुक बियो लोगोफोर आं दाना बानायलांबाय थानोसै नायलांबाय थादो लोगोफोर स्किप खालामाजासे नायलांबाय था लोगोफोर जोबजासिम अननानै गेजेर नांबाय आंना दायो मेकआप खालामनाया नायलांबाय थादोल' मेकआप खालामखांनानै हिन्जाव गोदानखौ माबायदि नुयो Jolly. Kuber kau lembu. Video mana dah? Makeup ni. Gelikan. Ini mesti tanda.
आंना दायो मेकआप खालामनाया जोब्बायानो फाइनाल लुकखौ रिसेपसनाव नुनो मोनसिगोन। नै आं दायो हेयार स्टाइल खालामबाय थादों, नुथारसिगोन, नायबायल' थादो। Ini hinja godaannya beda logofer. बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामदो। बाय।